अब नाम्बार ब मिलियाना नाम्बार छमा मा तिनि अ जगाव ताम माने के साग्रादि बाबा ताम नि बागा अ जगा गारि अब हाइके क्लाइ दङ ना बा हकजा क्लाइ मिया हर कुथुगो मुसुक सिगक फाइमानि सिनेमा तैसा रांसा कामिगो अंकाय फाइ जे मानजाखा आरो जे नकफां सिनि दापरमुत बिनि न बसुदिना जे फन नंखरो अ समयनो बिनि मुसुक नकनि गरि नै बचिरो खका अ समय इंकाय सिकक र बर खारका खारै याकनै बर आफु गारि मानजाखा जागाव बनमो उस्तार बद इंलियाना अ समय रग गेर परे बिसिं रग फाइ किजा नाइफैदि बर रग गुपर बर मो बाय व्यवस्था समय खाइ दंगो मुसुक सिकक दे प्राय समय न प्लेट रग बंनि कुनु थिक्रै प्राय समय ना आतैखाय बर अनेक जागा म हाय गथना रखायकना आगिबो कयदिन माने कयदिन कयक मास सिंगिया खना बिनि निजिनि बिबिनि आरो न मुसुकता कायसे कमाखा सिनो अरावनो ओंखाय सिनिबो म पारानि कामिनि बर रखे टारगेट दङ जे मुसुक सिकक न बुदिखाय माने ओंखाय केबनो सन्देह रक्तर दं सन्देह तो गरै आज पर्यन्त मानजेखौ एमने पुलिस नि इनक्वायरि दङ आबो हाय व्यवस्था खायमाना म एमने मिया मुसुक रखै कदा कमाखा कमाय माने तालंमालिया मुसुक रखाय मालिक सिजाय थांका ओंखाय बय चिरो खका पाराव ओंखाय लामाव इक दतन नखरबायखा आफ्रुकाय गारि मानजाक थांगा टाइम रखै बेसे रगं ना टाइम एकटा देरटा मुनि टाइम एकटा देरटा जस्ट ना माने सुदिना नखरफ्रो माने मानजागो अ पारानि मुंखै तामा दैसा रांसा कामि उनको सिनमा कयलामपुर थाना पिएस सकलायो खवाइ डिस्ट्रिक्ट नि नों सिनेमा कि जारिगोन सिनेमा गाने सिनेमा के दीपक देब्रमा